Hai logofer, good morning. Diनै आं नोंथांमोननो जोंनि आं जि खामानि मावो बेखौ खोन्थागोन आरोना। थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय जाय जाय मोजां मोनो आरो जाय जाय मोजां मोना अननानै नायाबानो जाबाय। आरो सासे सिख्ला दङ नाया नाया होननानै बुङो बेनिफ्राय गावनो गुड कमेन्ट खालामो नाया नाया होननानै आरोना। सब भिडिअखौ नायो बियो बेनिफ्राय कमेन्ट हरबाय थायो आरोना। बेनिफ्राय बास बिदि खालामनाङा, जुदि नायाबा नायनो गोसो गैयाबा डिसलाइक खालाम आरो नायनाङा आरोना। ना मा होनो? थ' दायो नायलांदो, खोन्थालांसै आरोना। फैबाय थादों लामायाव। खाथियावनो आरोना, थाबायनानै फैदों। जास्ट 10 मिनिट्सबो लाद्राया।